जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि गासिबो केन्डिडेटआनो देरहासार जानो हादों आरो जोंजों लोगोसे एलायन्सआव दंमोन आमसु आरो ABPYSF आरो जोंनि एबसुनि केन्डिडेट बिसोर गासिबो देरहासार जानो हादों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो जयै इउनियन बडिनि जयै गासिबो मेम्बार्सफोरा जयैनो लोगो नांनानै खामानि मावगोन आरो कलेजनि जौगासारनायनि थाखाय हाबा मावगोन आरो स्टुडेन्टनि गासिबो प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय सेस्था खालामगोन दिनै आङो बे बिजनि सोलोंसालिमा फरायसा खौसेथि आफादनि जि इलेक्सन बेयाव देरहानानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों दा आं गिबियावनो बुंनो सानो जोंनि बिजनि दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि दैदेननायजों लोगोसे जोंजोंनो खौसे लोगो जाफानाय आमसु आरो बेंगलि फेडारेसन गिबियावनो बिथांमोननिसिमबो आं गोजोननाय साबायखर जासिहरबाय दा दिनैनि बे बिजनि सोलोंसालिमानि फरायसा खौसेथि आफादनि जि रिजाल्ट बेखौ मोननानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों जोंनि जि टीम बियो मोजाङैनो मोजां देरहासार जानो हादोंमोन जोङो बे इलेक्सननि थाखाय जों गोबां खस्थ' खालामदोंमोन बिनि फिथाइखौ जों मोजाङैनो मोननो हाबाय दा बेनिखौनो आं जोबोर गोजोननाय मोन्दों गोजोन्थों नोंथांमोननिफ्राय साबैसे केन्डिडेट होदोंमोन ओमफ्राय साबैसे देरहानो जोंनि गासै जोंहा दङ 11 बेयावनो दङ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 7 बेंगलि फेडारेसननिफ्राय 3 आरो आमसुनिफ्राय 1 गासैबो जोंनि केन्डिडेट्सफोरा देरहाजोबनो हादों बेनिफ्राय आमसुजों जोङो मोनथाम फरायसा आफादजों जयै बे बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन आरो जोङो गासैबो बिजाथिफोरा दिनै देरहासार जानो हाबाय गासै मोन 11 बिबान दङ बे मोन 11 बिबानाव जोङो दाखालि नमिनेसन गथायनाय समावनो जोङो मोनब्रैखौ जोङो उइनार जाखादों आनकन्टेस्ट उइनार जाखादों देरहादों प्रेसिडेन्ट बिनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि GS आरो BA सेकेन्ड इयारनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ बिनिफ्राय BA थार्ड इयारनि क्लास केप्टेन बे मोनब्रैखौ जोङो आनकन्टेस्ट अपोजिसन गैयालासे जोङो देरहानो हादों बाखि जोङो 7थाखौ जोङो दिनैहाय भटनि गेजेरजों जों देरहानो हाबाय गोबां बांसिन भटआव जोङो देरहासार जानो हादों आरो बेवहाय गोबां राजखान्थि हान्जानि फरायसा हान्जाफ्रा बेवहाय बाहागो लादोंमोन नाथाय बिसोरो जोंनि खाथिसिमबो सौहैनो हायाखिसै आरो बेवहाय जोंनि बर' फरायसाफ्रा बेवहाय मोनसे गोथार गोसो लानानै आरो जोंनि गासै बिनि फरायसाफ्रा जोंनि बेंगलि फेडारेसननि सापर्टार स्टुडेन्टफोर आमसुनि सापर्टार स्टुडेन्टफ्रा गोथार गोसो लानानै बेवहाय भट होफैदों आरो बिनिफ्राय जोङो दिनैहाय देरहासार जानो हाबाय बिनि थाखाय जोंनि बेंगलि फेडारेसननि गासै दैदेनगिरि बिथांमोननो साबायखर बावबाय बेनिफ्राय आमसुनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय बे दिनैहाय जोङो गासैबो बिबानाव जोङो देरहासार जानायनि थाखाय लोगोसे बिजनि सोलोंसालिमानि HS फार्स्ट इयारनिफ्राय जागायनानै BA 5 सेमसिम जायफोर फरायसाफ्रा बे सोलोंसालिमायाव फरायगासिनो दङ आरो दिनै बिसायख'थियाव जोंखौ मदद खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद खालामनानै भट होफैबाय गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होफैबाय बिनि थाखाय गासैबो साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम साबायखर बावबाय आरो जोंहा बेहाय बिजनि सोलोंसालिमायाव जोंनि फरायसाफ्रा बेखौनो फोरमान खालामबोबाय थादों थांनाय गोलाव समनिफ्राय बिजनि सोलोंसालिमायाव गोबां राजखान्थि हान्जाफ्रा बेवहाय हाबनो नागिरदोंमोन BSU जानानै गोबां ABVP जानानै RCP जानानै बेवहाय हाबनो नागिरदोंमोन पलिटिकेल उइंफोरा नाथाय बेखौ जोङो लाइ होबोआखै आरो देग्लायबो जोङो बेखौ जोंनि फरायसाफ्रा रोखा खालामबाय बिजनि सोलोंसालिमायाव खुनु बाहेरनि राजखान्थि हान्जाजों सापर्ट होजानाय फरायसा हान्जाखौ बेवहाय सोनाय जानाय नङा आरो सोनाय नङा इयुनावबो बेखौ आरो देग्लायबो रोखा खालामनानै होबाय बिनि थाखाय साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम साबायखर बावबाय आंनो देरहासारनाय जोंनि आफादगिरि महिमा बसुमतारी बेवहाय देरहासारनाय जोंनि जेनेरेल सेक्रेटारि GS शिबक मुसाहारिजों लोगोसे गासै 11 फरायसाफोरनिसिम कंग्रेचुलेसन हरबाय बेस्ट अफ लाक हरबाय जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जोंनि 11 जोंनि फरायसा खौसेथि आफादनि स्टुडेन्ट इउनियन बडिनि केन्डिडेट्सफ्रा मोजाङै खामानि मावगोन खौसेथिनि थाखाय खामानि मावगोन बेवहाय थानाय गासैबो हारि माहारिखौ लाफानानै गोबां हारि माहारिनि फरायसा दङ बिजनि सोलोंसालिमायाव बेवहाय गासैबो कास्टनि स्टुडेन्टफोरखौ लानानै मोजाङै मावलांनो हागोन इउनाइटलि मावलांनो हागोन आरो बेवहाय जोंनि फरायसाफोर সমূহ প্ৰাৰ্থী জয়লাভ কৰিছে তাৰ কাৰণে প্ৰথমে আমি বিজনি জিলা সমিতি আমচুৰ ফালৰ পৰা সকলোকে শুভেচ্ছা অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ আমি সমৰ্থিত 3টা ছাত্ৰ সংগঠন একেলগে খেলিছিলোঁ বিজনি আঞ্চলিক এপছু বিজনি বেংগলী ফেডাৰেশ্যন আৰু বিজনি জিলা সমিতি আমচু
আমি যিকেইজন প্ৰাৰ্থী দিছিলোঁ সকলোৱে জয়ী হৈছে। সেইকাৰণে জয়ী প্ৰাৰ্থীক মই জনাম যে যাতে তেওঁলোকে এই কলেজৰ উন্নয়নৰ হকে কাম কৰে, যাতে ছাত্ৰসকলৰ বিভিন্ন সমস্যা আছে এইবোৰ সমাধানৰ চেষ্টা কৰে। লগতে ইয়াত যে কোনো মানে আমি ছাত্ৰ হৈ খেলিছোঁ ইলেকশ্যন, ইয়াত যে কোনো সাম্প্ৰদায়িক শক্তি বা ৰাজনৈতিক শক্তি ইয়াত সোমাব পৰা নাই, সেইটো আজি বিজনী মহাবিদ্যালয়ৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে দেখুৱাই দিছে। সেইকাৰণে বিজনী মহাবিদ্যালয়ৰ সমূহ ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি বিজনী জিলা সমিতি আমচুৰ ফালৰ পৰা শুভেচ্ছা অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ। বিজনী মহাবিদ্যালয়ৰ যিটো ছাত্ৰ একতা সভা হ'ল, আজি আমাৰ বিজয়ী মিত্ৰ আমাৰ যি এলায়েন্স টীম আছিলে, এলায়েন্স টীমৰ মিত্ৰ যিসকল আছে আমাৰ কেণ্ডিডেট আছিলে, তেওঁলোকক আমি সৌদ বিটিআৰ বাঙালী যুৱ ছাত্ৰ ফেডাৰেশ্যনৰ পৰা অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু লগতে আমি তেওঁলোকে যাতে বিজনী কলেজৰ ষ্টুডেণ্টৰ যিকোনো প্ৰব্লেম মানে ষ্টুডেণ্টৰ কাৰণে কাম কৰিব বা কাম ভালদৰে কাম কৰি লৈ যাব পাৰে, তাৰ কাৰণে আমি তেওঁলোকক বুজাৰ কাৰণে তেওঁলোকক আশাবাদী, তেওঁলোকক কাম কৰি যাব বুলি। আৰু এটা কথা আমি আপোনালোকৰ ওচৰত আজি ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে আমাৰ বিজনীৰ ষ্টুডেণ্টে এটা কথা সকলোকে বুজাই দিছে, যেনেকুৱা ইয়াতে কোনো ৰাজনৈতিক দলৰ ছাতিৰ তলত থকা কোনো এটা ছাত্ৰ সংগঠন বা ধৰ্মৰ ভিত্তিত মানে ছাত্ৰ সংগঠন কৰিবলৈ অহা যিকোনো এটা সংগঠনে হওক, বিজনেছ ষ্টুডেণ্ট আমাৰ শিক্ষা ষ্টুডেণ্টবিলাকে এই বস্তুটো বুজাই দিছে যে ইয়াতে তেওঁলোকে কোনো ধৰণৰ মানে ধৰ্মীয় বা কোনো ৰাজনৈতিক দলৰ আণ্ডাৰত থকা যিকোনো সংগঠনক ইয়াতে যে বিজনী কলেজত তেওঁলোকৰ কোনো ঠাই নাই। আৰু আমি এটা কথা এই কথাটো আমি ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে আমি যেতিয়া নেকি আমি মিত্ৰ তিনিটা সংগঠন এপচু, বাঙালী ফেডাৰেশ্যন, আমচু একেলগে যেতিয়া আমি মিত্ৰতা কৰিলোঁ, তাৰপিছত আমাৰ শ্লোগান এটাই আছিলে যে ধৰ্ম যাৰ যাৰ আৰু শিক্ষাটো সকলোৰে। এই ধৰণৰ আমি এটা মানে প্ৰচাৰ লৈ আমি ওলাইছিলোঁ। আমি ষ্টুডেণ্টৰ ভিতৰত এইখিনি আমাৰ কেণ্ডিডেটবিলাকে এই ষ্টুডেণ্টৰ ভিতৰত এই প্ৰচাৰটো কৰিব পাৰিছে, সেইকাৰণে আজি আমি জয়টো আমি নিশ্চিতভাৱে লৈছোঁ আৰু। ধন্যবাদ।